Poilano jotono khakaham tayane hamjama yaparo Phainai 27 October 2020 TYPC ni expel group rok lamaka sunani hene bibino jagao je tabuk saklai tongmani omono regoino ang tini kisa nongni buskang kok sanani nayo takugrok norok jotono saimano जों TYPC साबनो तैयै जों खलायका एबं टांगे खलायजाखा अमनि लाइबुमा बा कथमा नरक जतन सिवो ताबो ककंखा अमनि सिकां नि कगनो बां किसु सानानि नायो अमंखा थानाय 25 years लेफ्टरने आमालो ताबुक जरा तंनाय र बराफ्रो जॉइंट एक्शन कमिटी ऑल त्रिपुरा रिटर्निस जॉइंट एक्शन कमिटी विभिन्न मुंग्रिवै विभिन्न बरक ग्रुप खायै बरक विभिन्न बरकनो अमते दाबिरिनाय मुतेरिनाय हेने रां थुमै चालायै विभिन्न किसा मिसा सरकार बा याक खालायै बरक आ समयो अमते खायै सिनि बर रंनो गोबांमा जागावो थकक्का एबं रांना हारकमानि मारि सिनि थानि तंगो हेका अमते खाय गोबांमा जारा थकक जंनाय र बरक ताबुक साइमानो एबं जखनते आं जेलनि यगै फायै एबं एटिटेपनि कनफारेन्स एको एस्ट्राय बाजारो खाइमानि यागुलो जों परबर्ती समय जत्तन मथानो दुलतैनानि बागै जों TYPC हिने मुंग्रिवै कायसा मथा खुलका माने त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनियस पीपल्स काउंसिल हिने जों जे मथा खुलक माने अ मथावो माने त्रिपुरा हास्तेवो ताबोसक जरा जे सिलाय रमै सबा खलाय याकरै फायनाय अमते हाय 48 हाय मथानो तैयै जों मथा खलायजाखा हेकाकाय अ मथावो बिबनो बरनो जोंगाफ्रो जोंखौ खायका हेकाकाय आं नुखा जे चिनि म अंको अ मथावो गोबांमा बरकनि आगि तो गानावो नुगिया तंया बाय बंनो सिया हेकाकाय जखन मथा चालांमनि यागलो नुखा बिबनो बरक बिनि चरित्र हामिया तंमानि सित्रा आबोनि बागै केबो एक्सपेल लुंखा नरक जतन नुखाना अमते तमुं सित्रा मांगपिलि रगनो नुखाना केबो रांसा एक्सपेल खलाय रिजाखा केबो हिसाब रिउइमाया बनबो नोटिस रिजाक अबर एक्सपेल रन अंक खाया के मतेखे एकेर पर एक सिनि जारा रिटार्निस एवं कामियाम सय तंनाय चिनि तंक संतंनाय तिप्रा सारक न ग्रिनानि हो ग्रिनानि बागानिनानि ट्राक्टरिनानि हेने बरक गोबां मा जागा रां थुमका बेंकनि रां नायरिनाय नि नियमते स्किमनि रां अंका 5000 जमा रेखाय 25000 माननाय अमतिर गोबां मा बरक बिबनो जागा अमतिके थुमै चाखा हेकाकाय थानाय लेफ्टनि आमल बरक अमतिके गोबां मा जागा चिनि रिटार्निस रंनो जारा सबा सिलायबे सबा खलाय फिरगै फायनाय रंनो बरक थकका ते पाब्लिक नो ब थकका हेकाय बिनि परबर्तीव ताबुक IPFT एवं बीजेपी गवर्नमेंट फाइमेनि यागलो बरक सेम अ कम्युनिस्ट न याकरे ताबुखाय बरक बीजेपी नि ब खितुंगै न बरक थानाय 27 तारिख को 29 मार्च 2019 आगरतला रविन्द्र शतबासी भवन बरक कायसा पान्दा खलायै बरक ताम साका जे ताबुक सरकार चिनि केस जतन रसाबाय सिनाय ताइ चिनि जे दाबिनो जतन करसिनाय आरो डेपुटी सीएम থেকে শুরু খায় আইন মন্ত্রী থেকে শুরু খায় जतन बरक थांगै गलायखे मेमोरेन्डाम या फारमानि मांगपिलि तो नरं नुखाना न गे ताबुक ककंखा तिनी 2019 नि 29 मार्च आर तिनी 2020 नि अक्टोबर तिनी प्राय 25 इंकं थांखा हेकाकाय ताबानि ककंखा तांगै दाबि सुफुंजागिया नरक मेमोरेन्डाम देखा नंनो कक रेखांखाय तांगै दाबि सुफुंजागिया केता कायसा ककंखा नंनि दाबिले ताम तंबा जारा रिहेबिलिटेशन नि बागै जारा ताबुक जे आन्दोलन खायतंनाय बांको खायतंनाय नों गवर्नमेंट नि रेकर्ड थांगै नायदि बर इतिमध्ये न रिहेबिलिटेशन मानखा किन्तु प्रुफार जेटा एसपार नि एकॉर्ड नि अनुसारे जेमन एटिटेप नि एकॉर्ड नि अनुसारे बरंग जे कायसा काहाम विलेज मॉडल विलेज खलायै बरंग जे पुनर्बासन माने आबो अंक करे किन्तु NLT नयनबासी ग्रुप नि जे एकॉर्ड तंगमाने आबले फुलफिल खलायजाखा एवं लेफ्टफल नामालो एमन भाबे के 55 कोटी टाका नि आबो इमप्लिमेंट खलायजाखा आबो ताबुक
যদি আবো ইনকোয়ারি খাইকাই সিবিআই তদন্ত খাই দিখাই আবনি অনেক কিছু কেলেঙ্কারি মানজাंनाय হিনি जों साइमांखा এবং আবো जों দাবিবো খালাইকা आं निजेबो दाबि खालायका आबो आगिबो प्रेस मिट दिउ साका जाबनो जों अंगो खायनानै नांगौ हेकाकाय ताबुबो ठीक বিজেপি এবং আইপিএফটি গভর্নমেন্টনি সময়বো ও যে কিছু অংশ বড়রক ও যে কিছু যারা লোকরকনো বিবনো কক সাवै फेम लगै थकंनाय र ताबुबो गोबांमा जागावो गभर्नमेंट फाइमानि यागुलो नन नग रिनाय नन ट्राक्टर रिनाय नन थालिक बागान रिनाय नन आंद्रस बागान रिनाय कय बागान विभिन्न जागावो बरग्रां थुमका नग रिनाय निकेम थानि 5000 नाखा ट्राक्टर रिनाय निकेम थानि 10000 15000 नाखा थालिक बागाननि आंद्रस बागाननि कय बागाननि केम थानि 2000 3000 खाय नाखा केबो साका दिल्लीआव थांनानै नांगौ मालायनो नांगौ केबो साबा आगुलि लाइसुना नांगौ अमतिखाय 200 300 थुमानि कखाय त सावैनो लाभ करिखा हेकाय आं आगिबो साका अमनो पुइतुता सादि अनर रां रटारि दिनै के ताबोखाय साल बुरुम बुरुम ना आनो फोन खायो गोबांमा बरंनो जारा रितानि स्ट्रक्चार अमतमतिके आनि रां मोसक जों चिनि एलाका रिखा काकाय जे आमसाइनि बररक रांरुइ आनो फोन खायनाङाबो सानाबोखा मनुगाट गन्दासरा रायसाबारि आमबासा मान्दाय खोवाई अम्पी अमरपुर किल्ला ताई साब्रुमबो खाग्रंनि बररक प्राय नानो फोन खायो सार जोंमतिनि बागै नंनि बागै रांरि माने अमतेंक हेके अर काइसा बुजिना नांनायसिन बररक क्लियर खाय जारा रितानि स्ट्रक बा अन जारा चिनि टंकसं टंनाय कामियाम सने लुकुरा बुजिना नांनाय जे टीवाईपीसी न हयते बर एक्सपेल लंमानि परे बर काइसा अ टीवाईपीसी नि मुंगुइन टीआईआरपीसी नि बर खलका हेकाय बर आगि तो अनंत तंगमानि चेयरमैन बंग प्रेसिडेंट के अनंत तागिन तिखलाय जाका बिनि चरित्रिक खामियांगै आबनि परे काइसा समरेन्द्र देव बर्मान बर प्रेसिडेंट खलायका हठात खाय प्रेसिडेंट खायमान बिया गला ताबो जों काइसा रिएबल सोर्स ते खबर माका समरेन्द्र देव बर्मा ब काइसा केफेक माने बिजनेस खायमानि बाय बिहार थांगाय ताबो रमजागै तंखा एबं पुलिस नि थानिबो आबो रिपोर्ट तंगो फिंगाखाय ताबो हठात कायता खरकसा दानियल बरक हिनै ताबो प्रेसिडेंट कोय ब लामा कासुनानि साका ताबो स्पेसिफिक नों दाबि सातुन ब दाबिना नरक मायाखो ट्राक्टर रिनानि हिनै कोनो सरकार बा एकड दतं थालिक बागान रिनानि हिनै एकड दतं कय बागान रिनानि हिनै कतं नग रिनानि हिनै कोनो एकड दतं गरै हेकाय अमतिखाय पाब्लिक न रिमान अमुक रिमान होने बर गोबां मा जागा रां थुमका हेकाय आबनि बागै न जे 27 तारिख ग बरक जे लामा कासुनानि सामानि अमंखा बरक ताबो पाब्लिक न कुनो दाबि रिमान लिया गभर्नमेंट नै नैखाबो इनक्वायरि खाय नैखा एसबी ब्रांच नै त विभिन्न जागा जे मुंगली श्री बरक दरखास्त खायमानि आबन बर इनक्वायरि खाय नैखा जे आबरक जे आसले रितानिसिया आब टंकसं टंनाय सुत्रंग आबन रिमाय हने विभिन्न अंकबो ब्लक न जे थाङै मुं क्लाइमानि आब इनक्वायरि खायमेका के ताबो बरक जे बरकनो रिनान हने रां नाखा 5000 10000 15000 200 300 1000 2000 के जे रां नाम रिमाया हेके बरक आबन काइसा फुनुंगनान बागै जों आन्दोलन खायनानै गभर्नमेन्ट प्रेसार रिनान हने ताबो लामा कासुनानि बागै बरक काइसा एक्टिव माने ड्रामा खायनानै नायो नाटक खालायनानै नायो जाते बर रंनो कोनानि इको जों आन्दोलन खायकेबला गभर्नमेन्ट निया हंकाय बरक स्पेशल सातो थालिक बागान निनानि आंद्रस बागान निनानि नग रिनानि ट्राक्टर रिनानि एकट तत जों टीवाईपीसी दि सन्नाखा सराय सरायखानो सिगां प्रेस मिटआव जों साका एवं चिनि बुबाग्रा बायबां मिया मिटिंग सालायका जे एटिटिएफ एकर्ड जेटा जोंनि इंको तंमानि अबनो इमप्लिमेंट खालायनो बागै जों हाई कोर्टआव केस खायनो थाङै दङ एवं बुबाग्रा अबनो बागै सुबानाय एवं बुबाग्रा कक रिखा जे जों सुप्रीम कोर्टनि लयार तुबैनो जों अ केस न खायनाय इनका आं बरनो साना नायो जारा ताबो सुकल जारा लामा का सुनाय इनका आन्दोलन खालायनाय नि जे सानाय रंना आं परिस्कार साना नांगौ जुदि एकर्ड इमप्लिमेंट खालाया इनका काय नरंको लीगल प्रोसेस थानी आइननि आश्रय नदि कोर्ट थानी तंग नर कोर्ट का थांमैया फुनुटन बरक ब जागा थालिक रिनानि अंको रिनानि ब इंको खायनानि आर तिनी इंको एनएलएफटी नयनबासी ग्रुप नि जेटा जारा ताबो चिर खंनाय बा जों अमति नेता मुखिन सानाय जे नयनबासी बिनि परिवार से कोनो मुंसामाया नयनबासी नि नगा आं निजे थांगै बबे मालायखा ब किसा बखरक हामियांगै दङ किसा मलां क्लां उंगै दङ बिनि फेमिली से बरंनो एक पैसा बरंनो बर सुबाया ए बररक अथच 55 कोटी टाका बर खरच खायका तिप्रासानि हामक्रायनि बागै अब त बाक्सानानि ककजा के नों दफाने हामक्रायनि बागै उ मानदे कायसा एक दुगान नक टांखा खुमलुं कायसा तांमा बे पाइथांका हा
Omono inquiry khlainani nango orang 55 কোটি টাকা bahai baikha bor sebaijaka abo CBI jodi todonto rekhane koi tongo ka aboni bagai nang sanan nayo phainai 27 tarigo kono ritanis kono dofani samung tangnai silai romui phainai nor kebota nokhodi omongkha borok জনগণ bai kisu borong thani je rang na hanai borong ni pressure claim bese borong natok khainan bese lama kasuma phuno going koka agi wo CPM ni amalo borok omti lama kasmung phunuka kai ge phuta mota kisu ko khayei unko khaika ka afruka tribal welfare department bai borok kisuta ara understanding hai commission nilai ya kolai afruka borong ko ke awat tabu o government payment pore bongni a commission wo kise misa dabiri mana totally bondong goi thangka rimalia ke abo tabuk borok জনগণ যে সামেন abo rimalia nog rinani tractor rinani omuk rinani himani abo koi malia ka ang jara ritanis rok pa jara rang rinai borong no bara jara rang thumnai no pressure create khaidi ebong bongno romdi emon উপযুক্ত শাস্তি দিদি শাস্তি রিমানি পরেও বন পুলিশ নি জায়গায় জাফারি দিদি এবং abo নর গ্রুপ খলাইনা বরং রমদি একদম বড় তং যেখানে তং আরন থাঙ্গি রমুই বরংনি থানি রাং যে না হামানে abo নর কিফিলি না না খলাইদি অমতিকাই চিনি সমাজ চিনি সোসাইটি গোবাংমা বরক চিনি টিপ্রাসারন থককা কা আবনি বাগাইনা আং যত রিটার্নিসন সানান নাयो নরক যারা রাংনা হাজাংনাই নগ রিজাংনাই হিनै ट्रैक्टर मानानि हिनै बागान मानानि हिनै रांनेने रनर किफलिना दे रिया अंका बन रोमदि गेराव खाइदे रिवै ठीक के उपयुक्त सिंको खायै बन पुलिस नि जागो जाफारि दे आइनि जागो जाफारि दे जाहाते एमन शिक्षारि दे जाहाते भबिष्यत केबो तिप्रा सरंग नामतेके ताताल सावै थकक मायाते आमतेके शिक्षारिवै नेन उचित गाय आं पाइथगो मन कइनाय फाइनाय 27 तारिख केबो लामा कासनता फाइदि जुदि चिनि एकट इमप्लिमेन्ट हुइ कैसं आइनि आश्रय थानाय आइनि आश्रय थाङै तंग एवं गोबांबा बरनि सिनो सुबा सुखाइनाय इन्टेलेक्चुअल सिनो सुबा सुखाइनाय इनक्लुडिं सिनि बुबाग्रा मियाना न कग्रिखा के सुतरां आं नंनो साना नायो 27 तारिखनि जे लामा कासुमाव केबो जाहाते जइन खाया उनानि बागै आं जतन थाने कबगो एका आं खाखलायो जों जेकुनु खायनानै थांगाखाय जों डेमोक्रेटिक लामाथिनो आन्दोलन खालायनानै नांनाय माइना हिंगाखाय जों आइनि आश्रय नानाय हामबाय जतननो खुलुमगा बेलाइखिना हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताखुते बुकुक सनसिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खालाया खंखाखै दातिनो सब्सक्राइब खालायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखनै भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइसिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खालाय अबनो क्लिक खालायदि क्लिक खालायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खालाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खालाय रे क्लिक खालाय रे रेखा के जों भिडियो आपलोड खालायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बागै बेलाखनो हामबाय नाय तंदि